जे आसो आसो इतनी ओ राजानी आगे जे हमना जों लांफ्राना माथो जागो म लांफ्रासिनि नखौनि मथाय हग्रा पारनि मुंफो जों मन मारनाय नखौनो जों मारनाय मबो लांफ्रा सुकुन्द्राय मुकुन्द्राय हिंगबना म लांफ्रा मखलाय मखे बसमती जों हासका आसो तुमले के जोंबो बना पूजा हिंगे मखले बसमती मताय हिंगे जोंबो मानि तुंगो मखलाय जों तो दाबाय सामतंया दय नेम बखले सोंदी दाना हिंगे तिनि को बय सोंदी हमना सोंहिंगो सोंदी हिंगे दाना जों पूजा खालायो मखलाय हासो लत्राय जों हुरो हाबरो खलाय वो बुलुंरो कतो हुनि माय हायसा खानिखलाय तमंलाय बो हासों मा के हासो मानि लत्राय हासो लत्राय हिंगे सोमना दो मखलाय बल हिंगो इंक्लाय जों बुलुंवालु हागै इंक्लाय सामं तांगो हमो तांफना कसा कमंग थाइगो आखा कतो समय जों थाङै जेसिनि नियम तिनि खत्री आसार फ्ले इंगे जों बारि कसामाय थहा बारि काटांग हाय खानिखलाय जों पूजा रगो हिंगे काटा मारा ताउं थो हिंगे जों न पूजा मारगो म जों हिंगो बल अनखलाय दंलका मंदका हिंगो इंक्लाय जों पारा मसिफना जे कोनो को हयला हया दंद कृतय आखलाय बुरबे को हया कृतय जों बुरबाय तांलायातै बुलायातै सिनिरबो ब्रुसया मा फया उंथौ आरो हिंगे जों मना पूजा मारगो दंदका मंदका हिंगो जों मना मखलाय माइनंमा बाय मखुनुमा मबो माइनंमा मखुनुमा इंक्लाय जों सिनि जे पिसिसि जे आने आसु सुइकों बरो आरागे इंक्लाय जों मना माइनंमा खुनुमा आरो हिंगे जों माइनंमा न पूजारगो खुनुमा नबो जों पूजारगो माइनंमा खुनुमा मखलाय सिनि पारानि हग्रा तुजुलनाय रुवाजा मखलाय माइनंमा इंक्लाय मखलाय दाबै इंक्लाय बिनि कतो इंक्लाय बोरो खुनुमा ब रोदा दाबै हेरगो ब मा खुनुमा मतायना माइनंमा खुनुमा सना माइबा खुबा फुलर दी त माउंदी आरो हिंगे इमबो माइनंमा खुनुमा इमखो मुसिया इंक्लाय जों पारानि मसिनि गा हाया तिनि कबा कदो तिनि आराय उराय बोदो खादो आखलाय जे कुनो फना लिमा फायगो हिंगे जों मना मुसिया हिंगे मना जों पूजा खायगो इमखलाय मुरकिनि आगे जों कतो तिनि कबर बाय हिजाना मुसिया मुरकिनि माखना मसों जिफा उदु खादो खिप्रु सिप्रुंया जार हिंगे जों मना मुरकिनि जों मना पूजारगो तिनि जे खत्रिनि आसार आखलाय जों मनखलाय जों हाफं हाथाय फुखैसागो इंक्लाय फर समय बैसा जेस्ता मासा जों माइरा गायो दै माइ गायखाय इंक्लाय जेमन जों माइ गायखाय हागोबो उरि तुंले आखलाय नबा तंगो बा मिस्रु तंगो जोंना माइबा खुबा ताफियावथ हिंगे जों मना वाख्रि सख्रि उरि नबा मिस्रु हिंगे जों पारानि मंगै जों पूजा मारगो मा मखाय दाले माजिमा तो दाले माजिमा जों नुनि पंथो जोंना हाया साया आखलाय मकतो सुबनाय संनाय खुंदु बना जाना हिनाय वार उदु खादो खैनाय जेराव खैना कबा कदो खैनाय हिंगे मुनाय हो जों दाले माजिमा लाइलां जग्रा आखाय मखलाय जों जगाजनि सिनि पूजा पायखादेंखलाय म हिंगे जों केफां तगै जों रुवाजान नगा थांखायनाय जों माछागा खेक कांगो बांग्रि आखाय मखलाय इमा आमा स्लुक्तय इमखे मुलुक्तय इमा खोमतिमा तो बारेमा तो मसामा लो मसामा आमा पेजुरिमा दुखुसिनि दो ना सबरा नाव खायनो नोरा कतो जों हुरो हाबर थाङै दाला सामफ्रा माइसागो तमांगो जोंना उदु खादु ताखायथो आरो उंथो हिंगे जों मना पूजा मारगो बंग मखलायबो जों अबना मानेगे पूजा खायजागो मखलाय जों हिंगो बुलुं बुरासा बुमखलाय ना कृष्ण नागरा हिंगो जों जे असायरा
roda dabring bob na kisin nagra hingo inklay makatma tera khone birau serau to koto hu thanga haba thanga lunga thanga bonago batini teikhogo mane sikrus korta khaita hinge chuma burasa hinge sirgo wok tango irgo inklay mugini bini bihifo buran bihi inklay koto birau serau no koto udu khadu khage mas kapra ungo to mongo are bondo khaite maga to mongo hinge no ta khaite hinge mo hingo mugini ma emene go jon pira maklay buran besla jon pira aka jon pake bahasung sai to nei pho enklay koto somoi sri sa ta khaithok koto matai haro malai khari khlai matai hak tamalir disno are hinge mobo jon pira irga taw sar agasung